विधानसभा अधिवेशन त्रिपुरानि विधानसभानि जे चलेमानि जरावो एसेम्बलिनि गोबां अनारेबल एमएलएस दं बरक जानि जा ओपिनियन नारकनानि बागै स्पीच नारकनानि बागै बा एसेम्बलिनि सेसनाव बरकनि कक नारकनानि बागै एभ्री एमएलएस दकनि सुबिदानि बागै त्रिपुरानि इतिहासाव पहिला इनिशिएटिभ नाजागौ जे एनी एमएलए बो कक बरक बाय स्पीच नारकफानो इंग्लिश बाय स्पीच नारकफानो बांला बाय स्पीच नारकफानो बाकी जरा लैंग्वेज प्रॉब्लम तंनाय रगलौनि बुजिनानि बागै आरो ऑप्शन नारकजाक दंगौ कक बरक बायनो खोनावै मानाय बांला बाय खोनानाय इनका बांला बाय खोनावै मानाय इंराजी बाय खोनानाय इनका इंराजी बाय खोनावै मानाय अबहाय त्रिपुरानि इतिहास सिने एसेम्बली बो अबहाय इनिशिएटिभ नाजागौ आमनि बागै गवर्नमेंटनि स्टेट गवर्नमेंटनि सिने ऑनरेबल चीफ मिनिस्टर नि लीडरशिप कक बरक सब्जेक्ट न तुयै बलाय एक्साइटेड दंगौ पॉजिटिव माइंड दंगौ तेवना आगामी दिन तेबो ग्रासरूट लेवल पर्यंत जे एडुकेशन नि इंफ्रास्ट्रक्चर तंमाने आ जागावत लांगै पुसबनानै बागै बा एवरी पर्सन जरा कक बरक कक सानाय दक कक बरक सोलोंनाय दक कक बरकनो परिमाने मुसुंनाय दक बरकनि सुबिदानि बागै आबो गवर्नमेंट बेलायखानो चाइटोगै सामन खालायदों आबनि बागै आं नारनि थानायाव कगनानि मुसुंगौ लाइथांजानि प्राय 15-20 बोसोरनि सिगांनि कलेज रोखनि जे सिस्टेम बा आफ्रोनि जे फेसिलिटी आफ्रोनि जे ताबुक अनेक डेभलप बुङै थांगा ताबुक एवरी डिग्री कॉलेज जानि जा मुसुं तुय क बरक सब्जेक्ट तुय ऑनर्स तुय पढ़नानै हायकबा इलेक्टिव सब्जेक्ट हिसाबै तुय पढ़नानै बा जनरल कोर्स हिसाबै पढ़नानै क बरक सब्जेक्ट ताबुक जे कोनो स्टूडेंट जदि विलिंगली ब जदि चूज खालायनांखाय आबो नावै पढ़नानै बागै आबोनि फेसिलिटी आबोनि सुजुग ताबुक जत जागाव खालायजागै दं तिनिनि अ साल बेलायखानो सिनि बागै इम्पोर्टेंट ताबुक जरा न्यू जनरेशन फाइनेर चिनि सोसाइटी वा तामो बेकी लेकिन तंखो चिनि सोसाइटी वा तामो खायजे आखो जों अब हायराव ताबुक कम्पिटिशन बिसिंथि जों खायनानै नांगौ ताबुक जेमन जों डेली न्यूज पेपर फरायलायो त्रिपुरा लोकल न्यूज पेपर डेली न्यूज पेपर फरायमाने जागाबो जों ताबुक बेसिकली बेंगली न्यूज पेपर मान जों मा फराय दंगौ बा फरायलाय दंगौ किन्तु चिनि कक बरक बाय डेली न्यूज पेपर अब ताबुकसो पर्यंत आबोनि इनिशिएटिभ नानाय बेलाय गरैयङै दंखा इनका अब हायर चिनि बिसिङा प्रेक्टिस गरैयं गांखाय जों सुदु कक बरक देना पालाय लेखा कक बरक साला जों सुदु रिगनाय रिसा कानलायै सांस्कृतिक अनुष्ठान हेकलबा कल्चरल प्रोग्राम खालायमाबाय आसुबाय सिनि लैंग्वेज कोनो दिना गुसु बेरामा सगैया ए टू जेड कैटेगरी वा सिनि बो जागावा बो कैटेगरी वा सिनि लेकिन दंखो अपना फिलअप खायनानै बागै दाबो न्यू जनरेशन फाइनाय दं जेहेतु सिनि एवरी डिग्री कॉलेज जेहेतु सिनि असिस्टेंट प्रोफेसर टीचर दंगौ असिस्टेंट प्रोफेसर फोरोंनाय दंगौ जों बरनि बिसिंथैनो कॉलेज फराय थानायावबो जों बरनि बिसिंथै गाइडलाइन नावै मानं सुदु आं सब्जेक्ट न पढ़नानै बागै सिनि असिस्टेंट प्रोफेसर आबनि पारपास आं सिनि सब्जेक्ट ने यूज खायनानै बागै सिनि आं इम्पोर्टेंट रेखा अदर वे बम कांकाय जों इम्पोर्टेंट लायलिया ताबुक सफिशिएंट सिने कक बरक जरा लोकल मीडिया दंनाय दं मोटामोटी सफिशिएंट अंगै थांका ताबुक डे बाय डे इंक्रीज होयै दं सोशल मीडिया नि क्षेत्रआव बा सोशल मीडिया न पब्लिसिटी खायनानै एनकारेज खायनानै सिनि बिसिङा ताबुक जथेष्ट होयै थांका यूट्यूब चैनल दं गोबां मानसिनि सोशल मीडियाआव सामन थानाय दं कक बरकनि बिसिङाव किन्तु न्यूज पेपर साइटआव हंकांखाय जोंनि बेलायखायनो
less number kaabati ki hobo sungma nainai te kaisang kangkai dasinga sine barang manang assistant professor Amit Babu sanani sai tokka je sine bisinga tabo magazine sunani practice jo magazine any book fair thang kangkai kabang ma magazine sungnugu kintu sini kok brok bai magazine jengrutu kangkai belai manani shortage abo tamani karanai uddog nanai je krai na sirnai je krai na aboni kuno initiative nanai krai aboni bagai sini tinanggo jaran norok katal generation tongnai ro abon norok uddog mananai abo initiative mananai karon norogongkha agami dina sini society ni backbone norogongkha sini agami dini society ni atuki baksa sauta mohnan ang porne nangi sang pori to mutamo ani laiba ang tamo khaina abani ichha ani laiba ang tamo khaina abani ichha baksa